नायलाय आंनि खामानिखौ माबायदि थिनदों नै मा होनो थुरसि लानो थिनदों बेवहाय मा होनगोन बेखौ नायलाय खामानि थिननायफ्रा जानो आलासिया फैबाय एबार नै बिनि फाला खान्था आयु मोनफैयो सारायानो मोनोथ' हेलो वेलकम बैक रोजी ऑफिशियल चैनल में आप लोगों को स्वागत कर लिया जो मैंने रोजी ऑफिशियल का घर में गुस्ती खावा इसे जो माने अभी सभी किनका वो वीडियो तामाने इतना साफा कोरिया से दूला दूला तामाने क्यों कोरिया से भाई दो काही बाती साफा कोरिया से ना ओए गुटका मास्टर आई की खावा दिसे रे एतो गावरे मांको बनाई दिसलु तसत एतो की बुझते यार बॉयलर कुकुरा मांको माने कुकुरा दाव मतलब चाकू ना की दाव अंदर दाव माने नहीं पता मैंने गाइस मतलब दाव मतलब बॉयलर बेदर बना ला रहा है नहीं दाव बॉयलर बना रहा है ना बॉयलर मीट बना रहा है जो मतलब मैं कहाँ से आ रहे हो ये गाइस लोग को पता तो मैं कहाँ से आ रहे आप लोग ये गाइस लोग को पता तो ये माबान पे फैदे गाइस बङाइगावनिफ्राय चिरांनिफ्राय फैदो आरो ना गुटका मास्टारा फंबाया ओमफ्राय संनानै जाहोबाय ओमफ्राय आं दा एसे खस्थ' खालामनानै जाहोबाय आरो ना ओमफ्राय फैसाया बिराद ओंखारबाय ओमफ्राय माने जानाय लोंनायखौ देखायसै गाइसमोन जानाय लोंनायखौ देखायदियासै माने गोथाव नोंथांमोना लुबैगोन होननानै देखायदियासै आबो हांगार लानानै टिक्सि होबाय आरो आं नै ए हांगारजोंसो फैनोसै ना आच्छा माने हांगार बन्थ'फोरनि आरो ना मोजांथार जायो होमबाना माबाफोरा फुरो आरो ना माने साफा जायो ना बिराद साफा जायो आरो नै होमबालाय माबाखौ नांलाय आरो ने माने साबोनजों लबाथाय मेलखि जायो आरो ना आच्छा ओमफ्राय बिराद मोजां होबाय आं नै बेयाव माबा लादों फुग्रा दं इखिजाय मा होनो इखौ नोंसिनिथिं इखो साफा खालामग्रा जोंथिं माबा होनो माने ब्रास जानो होनो जोंथिंबो ओमफ्राय जों लोगोसे फैफादों सालथे केमेरामेन हाय दा जों बबाव दंफैयोमोनलाय धेमाजि सिमेन्ट सापरि आच्छा दिनैसो फार्स्ट टाइम फैफिनदों फार्स्ट टाइम सालथेया जोंना नै सेमिया मा जादोंथाय जोंना ओरै फैलाय कुटा रको कुटानि के करे पानी खराइबे कालो बे सोर लोंदों बेलाय गायदिया हा तुमु ना लाजे सुमु दोंनाय जोंना कुटुवा दान पुरा ओमफ्राय मा होनदोंमोन नोंथाङा आगैया फैना होननानै फार्स्ट टाइम फैबाय आरो ना जोंहा न'आव ओमफ्राय ओंखाम बोथिसे जाहोबाय आरो जेरै थैनाया जानला मेनला माबायदि जाखो दे आंनि संनायखौ आं मिथिला बरिया गोथाव जादों ना सालथे बरिया जाब्रेजोब्बाय दा बुंलायसिनो नामा ट्रेनाव जाखायाखैमोन नामा ट्रेनाव मोनजाखायाखै जों मैया ओरैबायदि माने सानै मानसि दं आरो ओरैबायदि जादों बिसोरो दावदै जादों फाखन जादों माबा माबि जोंखौ नायख्ल' दा जोंहा नायख्ल' सादा जालाय गुखा जालाय बिदि खालामदों नामा जों नोगोर जाबाय दा ओमफ्राय सालथे दिनै खनब्रै लादों खोमा नामा लादोंमोन खोमा आंबो फात्ता गैला ओमफ्राय गथ'फोरा अनथावथाव जि मेगनाबो माने गोजा जाला जोबबाय जोंना ओंखाम उन्दुनो मोनाखैना माने निउ बङाइगावनिफ्राय सानना नाय लोगोफोर सिमेन्ट सापुरि चेक खालामना नाय वी आर माइ ट्रेनाव नायनानै नाय आरोना वी आर इज माइ ट्रेन माने एफआव निउ बङाइगावनिफ्राय सिमेन्ट सापुरिसिम सार्च खालामना नाय आरो बेसे किल'मिटार जायो 500 किल'मिटारनि बारा जायो बारो आरो उन्दुनोबो मोनखायाखै ओमफ्राय जोङो बहाय मा जादों दै लोंदों साना जादों ओमफ्य थांखु जादों सिकर जादों जेबो गैखाया आरो ओमफ्य दा नै ओमफ्य दा मादैनि न'आव फैनानै जों ओरैबायदि जाब्रोबाय आरो दसेनो मादै जालायबाय ना आब'ने नैलाय मा थिनदों बियो आंखौ ओरैलाय मा थिनदों नों आंखौ दे खोन्थाग्रोलाय खामानि थिनदों ओरैनो मोनजायो नायलाय आंनि खामानिखौ माबायदि थिनदों नै मा होनो थुरसि लानो थिनदों बेवहाय मा होनगोन बेखौ नायलाय खामानि थिननायफ्रा जानो आलासिया फैबाय उपाय गैया दाना सेस आलासियानो फैबाबो माबासो खामानिसो थिनजायो माथो आलासिया फैला आं रोजी अफिसियेलनि न'आव खामानिसो थिनबाय आंखौ जाबसे गारबायलां नै सनानि थुरसि लायबावसो नै माने ओमफ्राय बिथांजोआ दंबावो आलासिफोर दं सालथे माने ओरैजाय दं जोंहा थुरसि सुगासिनो बेवाय माबा मादै आयै नै माबा ओरैसो नै दै नांजोब्बाय सेसखा नै खान्था खुरै एकदम दंबावसो माथो मेला दंबावो एबार नै बिनि फाला खान्था आयु मोनफैयो सारायानो मोनो थाथ' आखाइ गावलायलायसिगोन
थासिगौमोन खान्थायानो थ' जाबाय दा जाबाय नामा थ' दासो फालाया आंलाय दासो फालाया आंखौ दा बेसे गिलिर फाफ्लियाव थिखोनाया बुजिदों दासो फालाखौलाय बिनि फालाया नै एबारना आरो नै दंबावोसो आंनिया मोनसे